khazani takok Shosa to yang kisa leri painani koktok mani video pia ba ani subscriber try ano cushion khaine rok tong mani bithi-wathi ke rinai bithi-wathi ni bagi si dakti kok sa de ne hingke ano phuno bo kok sungjak tong bithi-wathi rinani ni sagradi bithi rok man thok yaung tong ka bo bithi ne rika kisa hamnai hine hingke omoshok Shosa tori tong phuro sung bahai ke bithi rinai mono to i salai ne omongka nini yasi be kara sa hine mano tabongka yong belai khai nango bo yong nangi himala kusubui chanai yong jeta sung trips ini tong abuna so buini kok bai sini kok bai satalai chung au yong na nai tu nai ka tamana bone ara betra hai busu tong ni bono betra yong bu hin lai tong lai yo ka o trips ni bagoi jeta boni loge tai kusubui chanai yong rok tai blai ga nawa kasak phai chanai yong rok tong boni bagi sung tamoh mari nai himalayas chung tam imida chloroprid 70% no sung 2 gram 15 liter tiam mari nai imida chloroprid 70% 2 gram no 15 liter tiyo galogi mari nai bono maya hinga sung tamoh mari rinai himalay thaimethol jam 25% mari nai sung khazen tako 5% sung mari nai abono sung busung mari nai himalay 5 gram ni 15 liter ba tengki kaisa tuyo mari nai khazani tako bo maya hinka nangta kaisa ni nokan naroge bithi man thogui tonga imida chloroprid 17.8 SL na rima na khazani tako abana nong bangthai ekai nong busung mari nai himalay nong half ml khai pare liter rogo ri khai hinka ni hamnai khazani tako bono ripai mano okologo khazen tako nong tai kaise bithi na sabol ri mano nini gana gini man thogi tong hinka to bobo hinka dimethoate kaisa tai kaisa ke acipate 75% na nong bahai ke rinai dimethoate nong 2 gram liter kaisa wo tai acipate ongka 2 gram ba 2.5 gram se kisa para kong kiso ongla nong tengki kaiso 25 gram nang mari nai abu kuni na bithi na sabuli rika hinkle nini khetoni ba nini hubani yong khar nai obono nong o bithi katham no kiting rika hamnai ang paithang ni bithi te sanai sabuli rijak bithi no abongka dimethoate 2 gram per liter ta acipate ongka nini tengki kaisa 125 ml jara 20 simi 25 ml jara tiri mana khazen tako obithi kanina sabuli rika na hamko khazen tako engkai nong amai ga obona kiting bithi rikalai bithi ni action hamu tai taboni jora orta kutung ni masing pai hamna ni jora ka tunglai phayo tunglai phai ke to onek সময় 30 রকম তাবো হাম্মানি জরা খলাই সসা বারমান জরা কা 35 নি কুসু কানাই 35 নি কুসু কামানি সময় হিংকা যেমন গড়িয়া পূজানি সময় রাও বারনাই বাড়ি দङ ने ता आबो ता मङनाइ हिमालय आ समय नङ बिथि सारी बाबाइसि मारि नाइ सालका सां बाबाइ बिथि रिका हिंके बिथि नि एक्सा नङ पियाबासिनि गंथाइ बारा कक बरक साने कबांमा जागावां नगुइ त गानि न गाना गिनि रग बिथि सालो एकदम सार कुतुङ नि जरा तारि दि साल जरा एकदम लेंगना मनि जरा नि समय तारि दि हिंका आ समय बिथि माइके रग कबांमा बरक बिथि रिना थाङ यङ कबां थुइ हिनो पियाबा यङ कबां थुइया यङ कबां खारिया आबो बिथि नि फान्सी कमी थाङ ताइ बु फांवा फांगा बिथि नि रिएक्शन सि बाङि थाङ खाजेन तगो बिथि रिनाइ न बसमय हिमालय सारि साल कसाङ खाजेन तगो यङ बिथि तरि लेखा हामी फाइनानि जरा अंखा ताबो नङ पिजिआर मारि नाइ पिजिआर नङ रिका हिंकले हामनाइ तामैका मासिं लाइद्र बोतो लग्ना नांनाइ बुतुक दाक्ति लग्ना नांनाइ ससा त वाइसा थाइ वाइसा वाइनि थाइका हिंका थुइ थांनाइ हिंका बनो नङ दोषी दोप्रा कामै चानानि हिंके खाजानि तको नङ बनो पिजिआर मारि नाइ नङ बनो दाक्ति हामनाइ बिथि मारि नाइ पिजिआर हिनि साकाना नङ आबो बाजार बिथि मानि थांनाइ जेकुनो कम्पानी का हामनि बिसिङरि देखा जानि तको काहाम कम्पानी दङ आबो नङ रिमाने पिजिआर आं बिथिनि बुमं बिथिनि पैकेट नि बुमं सागला खाजानि तको पैकेट नि बुमं साका हिंकले बिथि आवाइ खलाइ हिंजना ताइ बिथि के हामिया दे सिनि बिथि के हामिया दे गुबुन कम्पानी बिथि के हामिया दे मति हाइ कग्राव साजागो
가젠다고 비지에랑카 부팡와 방함리나이 뭐 비티시 인가 능 보노 보프로 마리나이 말라 하티시 동프로시 능 비지에 마리오 가젠이다고 혹버타네 다고고 모디 하이 비티로 능 우라모람리 위샤노니니 혹바로 주디 용 나응네 동인가 능 따모클라이네 따모마리나이 말레 능 따모마리나이 클로란트라 닐리프 롤 타이메투잠 어부노 마리나이 타이샤나이디 쿨라란트라 닐리프 롤 타이메토 잠 아부노 마리나이 아부 부사카리나이 1 ml 1 liter tuyo no 마리나이 카젠타코 어마 헤클레유 오람모람 능 기팅의 비티나 리만 와이와이 행케 카자네타코 아부노 우클로가 타이사 तमानुक फाइजाना हिमालय यंग कुफुर बलाय यंग कुफुर फाइसावनाय अमंगे बेलाय सिट्राय यंग जों अब फान्थावखौ बुनुगो मसौ बुनुगो झिङाव बुनुगो पटलाव बुनुगो जों गांलाव बुनुगो अमायके जों ससाव बुनुगो ससावबो फाइ तामो खायनो ब ब्लाइ तलाव साकलामो फाइ कुसुबि जानाय कुसुबि जाखायनका ब्लाइ तामो आंने ब्लाइ कक्राङै थांनाय साकारक नायसे ब्लाइ कक्राङै थांनाय तलार नायक्ले ब्लाइ कक्राङै थानाय आरो भाइरास फाइपायनाय बनि बागै नों तामो मा खायनाय नों बेलाइखौ सकां मानायनाय यं कुफुर फायासिनि सकां नों मानाय समनाय खाजानाय दाखौ यं कुफुर फायासिनि सकां जों रिलायनाय तामा रिलायनाय हिमालय जों दाया फेन्टिउ राम 50% बनसों बसकारिनाय 10 आइते 12 ग्राम 15 लिटर बा 15 लिटर तियो टिकी केसर तियो रिवि गालावनाय खाजानि ताखौ अमायका जों हरसिनि सालसिनि नौक्लगा तैसे केफिलि तामने रिफिनाय खाजानि ताखौ बनि उक्लगा जों तामरिनाय एसेटा माइफ्री 20% 1 ग्राम 1 लिटर तियो गालगoi बनि लगेवन जों निम ठक नरिनाय नों निम ठक बसगरिमान 3 ml ने सिमी 5 ml 1 लिटर टिनि लगे ओ बिथि कनैनो साबोलै बिथि कनै बिसिङा बबा हिमालय एसेटा माइफ्री 20% न 1 ग्राम 1 लिटर टाइ निम ठक न 3 to 5 ml 1 लिटर तुयो गालगै जों ओ बिथिनि रिखा हेंकले जों यं कुफुरनि यं नायफियाबा आबनो किफिल उरामुरा मारिनाय इंगा जों खाजेन्दाखौ जों हुकबार खायनानै सोलोंनानै थांदाना तुलुक सालायनाय तुलुक जों सोलोंलायनाय अमसि कतर खाजेन्दाखौ दसि दब्रा संका हेंकले बिथि मागरा आंनाय बिथि र काहामके रिजाय आंनाय बथाय काबां माय आंनाय उलो नों सेलेरि थांनाय रां गोबां बायि थांका हेंकले खाजेन्दाखौ बनि बागै नों कायसे बिथि रिनानि बागै नों उराम बिदिनो किफिलिनाय दे उराम नों अफिसाव थाङि सोंदि एग्रिकालचार अफिसनि एलाकानि एग्रिकालचार अफिसाव थाङि सोंदि बाहायके रिनाय आबो बरक नन आनिस्ट्र ताइबो काहामकाय नन सानाय फियाबा आं नन मुइतो खाय रिनाय जेहेतु ताबो नों थाङि सोंयासिनि सकांनि नगा आं डाक्टिनो बिदुनि बिसिंदि सगै मानो हिंका आफुर नों निने बेसकां खालायका वाइसो आनि बिदुनो नायजादि फियाबा फुलका बिदुनो नायजादि हिंका नों कक्थायजाथैसो नि नांमानि बागै मानि मानो खाजानि ताको हामनानि जराव हिंगा ताइतमा फाइसिना हिंगा जोंहाबो अनेक समय ओ ससा फुनाय ताइ चाकुंडा बारकमो बारनामाय बथाइनो फुनाय करा फुडो आमहाइलादा पुकारक हिंजाग आमहाइरक बथानाने बागै तैसे जों बिथि मारिनाय अब हाइना हाइ फाइफिनाय खेतव तंकायगा नों खेतव मा तनाय खाजेन्ताखौ नों बखा मारिनाय निने हुक बारनि रां गोबां मानायगा नों हुक बारन बखा मारिनाय फाइदि जों आरो तामो बिथि मारिनाय आबोनो सिसालाय गताव तामो बिथि मारिनायले ताबो नों प्रॉफिट नु फॉक्स 40% ताइ साइपरमेट्रिन 4% ओ साबुजाक बिथि काइसे पैकेट मानाय न बनो न 1 ml ने सिमी 1/2 ml 1 लिटर तुयो मारिनाय काजेन्ताखौ नायदि गताव बुबार बारसा बुसु बारना सेंका बत्र थाइसा थैसु थाइनान सेंगा इंगा नोंनि बनि यं फुनाय यं न खारिना नांनाय बनो जुदि नों खारिया इंगा ब फुबाय कालांनाय जों नगो बारकर्म बारनाय मा बाजाकुमरा रगो फुमानि नगो ससाव झिङाव यं न फुमाय नगो ओ यं र फाइफायनि नि ससा न फुबाय कालांनाय खाजेन्ताखौ बनि बागै नों मस मारिनाय नों ओ बिथि न ओबिति सन माया इंका खाजेन्ताखौ नि दोकान बा नि गाना गेनि दोकान नों ताम मा नाइतो नाय इमामेक्टिन बेनजुएट 5% मार नाइतो नाय
15 benzoate 5% non 10 gram 15 liter 15 liter tiyo kalagui rika hinkele nini o ko yong kasak chi ko no phunai aboro kamai thangnai khajain tako hinkai kabangma yong kamai thangnai o barti ni jora ni somay hinkai nini shosa lung ba nini hukbar kahamong nai khajain tako aboni ukloga nong pgr ready pgr nini no gana gini ni phalno go kabangma katal pgr phaijak tonga arana yeri pgr nong balai kongkhai rina nangnai tai kabang kok salia khajain tako go sak sawaina dini haina hai tai sa nona hambai ya phore ani video ora no matai rika hambai